क'क्राझाराव फिन गुबुननि हिन्जाव लांखारनाय जाथाय। नंखाय गोसो थोफ्लानानै दिल्ली फारसे S26E4111 नम्बरनि गोसोम गाबनि स्कर्पिय' गारिजों लांखारदों। बिमाजों लोगोसे फिसाजोखौबो लांफादों दशरथ बसुमतारिया। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कुकुरमारि गामिनि थागिबि बिश्वेश्वर बसुमतारिनि फिसाज्ला दशरथ बसुमतारिया थांनाय 26 एप्रिलाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आथियाबारि तिनिआलि गामिनि मन्टु हाज'वारनि फिसाजो मोगथां बसुमतारिनि अनजालि बिसि बिबारि बसुमतारि आरो बिनिनो उन्दै फिसाजो दैजिरि बसुमतारि बिमा फिसा सानैखौबो नंखाय गोसो थोफ्लानानै दिल्ली फारसे S26E4111 नम्बरनि गोसोम गाबनि स्कर्पिय' गारिजों लांखारदों। बिमा आरो फिसा बिबारि हाज'वारिखौ लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबै दायनिगिरिनि हेंथायै बिबारि हाज'वारनि बिदा राहुल हाज'वारिया सेरफांगुरि पुलिस थानायाव गसर थिसनदों होननानै रोखा बुंथियो आरो बिबारि हाज'वारिजों लोगोसे उन्दै हिन्जावसा दैजिरि बसुमतारिखौ सोरबाफोर नुयोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरनो खावलायदों राहुल हाज'वारिया। सोरबाफोर नसुंबायोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो नैबे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। जानबुं नम्बर 9678416504। गुबुन मोनसेबाव 8638971383। दा नैबे फास्टेगनि गेजेरजों मोननाय बुलेट गारिनि फास्टेगनि बे गारिजों लोगोसे मोननाय बुलेट दा दिल्लीनि बे जोंनि एबसु जेनोखि दङ फरायसा स्टुडेन्ट इउनियनावहायबो नैबे क'क्राझारनि जिल्ला माने डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल एबसुजों रायज्लायहरनानैबो मैया गथायहरनाय जादों बे माबाखौहाय केसखौहाय जे जाहाथे दिल्लीयाव जिमानखिनि मानसिफोर थायो जों बिसोरनिबो सहाय लुबैयो बिसोरखौ हमनायाव जाहाथे बे दशरथ होननाया बेफोर बिमा फिसाखौ लानानै गाज्रि खामानि मावा जे उन्दैफोरखौहाय बिदि माने जानो गैयै समावहाय गुबुननो फाननाय मानाय बेफोर खामानिनि मावनायनि सिगां जों जाहाथे हमनो मोनगोरो आं बेखौनो जिल्लायाव जिमानखिनि मानसिफोर थायो बेखौनो खावलायहरो आरोखि लुबैयो आरोखि। दा नैबे फास्टेगनि गेजेरजों मोननाय बुलेट गारिनि फास्टेगनि बे गारिजों लोगोसे मोननाय बुलेट दा दिल्लीनि बे जोंनि एबसु जेनोखि दङ फरायसा स्टुडेन्ट इउनियनावहायबो नैबे क'क्राझारनि जिल्ला माने डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल एबसुजों रायज्लायहरनानैबो मैया गथायहरनाय जादों बे माबाखौहाय केसखौहाय जे जाहाथे दिल्लीयाव जिमानखिनि मानसिफोर थायो जों बिसोरनिबो सहाय लुबैयो बिसोरखौ हमनायाव जाहाथे बे दशरथ होननाया बेफोर बिमा फिसाखौ लानानै गाज्रि खामानि मावा जे उन्दैफोरखौहाय बिदि माने जानो गैयै समावहाय गुबुननो फाननाय मानाय बेफोर खामानिनि मावनायनि सिगां जों जाहाथे हमनो मोनगोरो आं बेखौनो जिल्लायाव जिमानखिनि मानसिफोर थायो बेखौनो खावलायहरो आरोखि। हाज'वारिया आंनि बिनानाव असे आरो बे बिबारि हाज'वारिखौ बे आथियाबारि तिनालि गामिनिनो मोगथां बसुमतारिनो बिलाइ हरदोंमोन आरो बे जाथाया नैबे 26 तारिख फुङावनो जादों। बिबारि हाज'वारिया बे उन्दैखौ लानानै बै हौवाया दशरथ कुकुरमारिनि होनो दालिगावनि कुकुरमारि जायगानि बे दशरथ बसुमतारिया बिथाङा मा फुस्लायनानै लानानै खारलांदों बिथाङा दा बर्थमान बे गावनि निजा गारि बे स्कर्पिय' S26E4111 गारि नाम्बारा बे गारिखौ लानानै दिल्लीसिम थांनानै दंहैयो बेखौ माने फास्टेगनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दा बे बिथाङा बिदिनो दिनैल' नङा सिगांबो माने गुबुननि फेमिलियाव बिदिनो फिसायफोरजों लोगो जानानै बिनि सोरनिबा बिसिजों फिजिकेल रिलेसन जानाय सोरनिबा बिसिखौ बिदिनो थगायनानै लानानै थांनाय गुबुन जायगायाव बेफोरबायदि खामानि मावनाया दिनैल' गोदान बाथ्रा नङा। दिनै आरो फिर आंनि बिनानावजों बिदि मोनसे घटना घटिनो नागिरदों। दा बिथांखौ जेरैखिजाया बबाव दं बेखौ नागिरनानै अननानै बा पुलिसावबो जोङो किसुमान बे बिलाइखौ FIR होनाय जाबाय दा पुलिस सेरफांगुरि पुलिस थानायाव दा बिथांखौ पुलिसनि बिसयबो जों नागिरगासिनो
दा नैबे मा होनो बेसेबां बैसो दा उन्दैया क्लास 2 मोनबाय उन्दैया 7 बोसोर दा बे उन्दैया जाहैबाय आंना बिजानैया बियो रामफलबिल चार्लिस इंलिश मिडियाम स्कुलाव फरायो दा बे गथ'खौबो लानानै थांफादों दा बे गथ'खौबो लानानै थांदों मानसिया NLFB मानसियाथ' NLFB होनदों दा NLFB नि खबर लानायावबो NLFB केम्पआवबो खबर लादों बिथाङा NLFB नि मानसिफ्रा बेखौ डिसार्ज होदों होनदों खिन्थु दा होदोंना मादों जों बेखौ मिन्थिया खिन्थु मानसियाथ' NLFB दा बिदिनो सिगांबो बिदिनो आफादाव NLFB आफादाव थानानैबो बे सिगां बे दालेगाव खामानि मावनाय समावहाय बियो किसुमान लेबारफोरखौ बिदिनो दम होनानै होखारलायनायबो माने आफादावहाय बिदि कमप्लेन थांदों होननाय रिपर्टबो मोनदों आरो गोबां मानसिफोरखौनो बिदि दम होनानैबो फैसा खांनो नागिरनाय खबर मोनो आरोखि मानसिफोरनिफ्राय खबर लानाय बलेथ' दा आरो बिदिनो बेल' नंबावा आरो बे हिनजावफोरनि खेथ्रआवबो बेहा गोबां रेकर्डआ गाज्रि आरो न'आवबो किसुमान बे माने थगाय थायो आरो बेनि माखासे लेनदेन माबाफ्रा मोजां नङा आरोखि दा मा लुबैयो आङो दा आंनि लुबैनाया बेनो थारमाने जेरावखि थाया मानो नुयो बा माने पुलिस प्रशासनाबो जुदि फन ट्रेकिंजों बा माजोंबाबो हमनानै बा जिखुनु माबाजों हमनानै मोनोबा मोजाङै मोजां जों न'आव फैजानो लुबैयो आरो मोजाङै